आंहा फोथायनाय दङ खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो आंनि एन्टि ब्रह्म इउटुब चेनेलखौ नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय आरो आसा खालामदों नोंथांमोना इसोरनो जोबोर मोजाङै दं लोगोसे आंबो नोंथांमोननि अननायाव बा इसोरनो जोबोर मोजाङै दं दा लोगोफोर दिनै आङो माने गोसो गैयामोन भिडिअ लानानै फैनो नाथाय उफाय गैया भिडिअफोरखौ नुयोब्ला माने थानो हाया गोसोआ माने गुद गुद मोनखांग्रा जाबाय बेखायनो उफाय गैयैनि खारनाव आं नोंथांमोनजों सावरायनो बा रायलायनो होननानै दिनै फिन खेब भिडिअखौ लाना फैफिननाय जाबाय आंनि दिनैनि भिडिअ लाबोनायनि मेन गुबै जाहोनानो जाहैबाय नोंथांमोना सिगाङाव आङो ससे भिडिअ स्किप होनायावनो नुनानै एसेबाबो बुजिखादों नङा होमबा प्रमद बर' बिथाङा मा बुंदों रन्जन दैमारि बिथांखौ माने बर'नो हागोननि खोथा बुंबाय थादों नाथाय बे बाथ्राखौथ' गोबां हाग्रामायानो जा बा सोरबा प्रमदानो जा बारे बारे बुंलायगासिनो दङ गावसोर सानैनि गेजेरजों बादाबादि जागासिनो दङ नाथाय दिरुनगोना सोर दिनै हाग्रामा महिलारियाबो 17 बोसोर जालांबाय नङा होमबा नाथाय 17 बोसोरनि गेजेरावथ' जायाखै नङा होमबा जेनेबा हमना ला आफ्टार हाग्रामाया 5 बोसोरसो मोन्दों खोमा बा 6-8 बोसोरसो मोन्दों जानो हागौ रन्जन दैमारिनि केसखौ थेवब्लाबो बिथाङाबो बै समाव दिरुननो गोसोबा दिरुननो हायोमोन नाथाय दिनैनि समाव बिथाङाबो माने दिरुननो हागोन होनना बुंबाय थायो आरो बेजों लोगोसे मा बुङो दायो बिटिआर सरकार जिथुनाखि प्रमद बर'आबो गोबां लेक्सार होगासिनो दङ रन्जन दैमारिखौ गोसो जायोबा हाग्रामा महिलारिया दिरुननो हायोमोन होननानै बेफोरबायदि बाथ्राखौ गोदोनिफ्रायनो बुंगासिनो दङ आरो दाबो बुंगासिनो दङ बिथाङा रन्जन दैमारिखौ माने दिरुन होननानै नाथाय दिरुननो होनबाय थायोब्ला जागोन नामा जिथुनाखि कर्ट कासारियाव थांनानै बिथांनि केसफोरखौ सावरायहैयाब्ला मेन जि जायगायाव रन्जन दैमारि बिथाङा फासिनानै दङ बै जायगायाव थांनानै सावरायाब्ला भारतनि गिबि मन्त्रि नरेन्द्र मोदी आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोनजों मोजाङै कमप्रमाइस खालामनानै सावरायाबा रायलायाबा जिथुनाखि आसाम पुलिसनि गाहाय बिबानगिरिफोरजों सावरायाब्ला जों बोरै बै केसखौ माने गगोन होनना बुंबाय थाबा बोरै गहोनो हागोन नंगौना नङा लोगोफोर दा आङो बेखौनो आसा खालामदों माने बिथांमोना बेफोरबायदि ओरैबा ओरै फिल्डआव बुंलायबाय थायालासिनो माने थोंजोङै जि जायगायाव थांनानै खामानि मावनांगौ बै जायगायाव थांनानै खामानिखौ मावोबा रन्जन दैमारि सारा सिगांनो गखांसिगौमोन दिनैसिम बिथांमोनहा जोबथेसालियाव फासिनानै थानांगौ गोनांथि गैयामोन आरो बेनि उनाव सानफा साफा बिथांमोनखौ लाङै दिनैसिम 100निबो गोजौआव दंहैसै जोबथेसालियाव हमनानै ला जेरै एक्सएनडिबिनिफ्राय रन्जन दैमारि ग्रुपनिफ्राय एस ग्रुपनिफ्राय बा एनएलएफबिनि बाथानि ग्रुपनिफ्राय बिदिनो गोबां ग्रुपनिफ्राय जोंनि बर' हारिनि आफादफोरनि मानसिफोरखौ जोबथेसालियाव जोबनानै दोनदों एबा बर'नि बिग्रायारि बिथांमोनखौ जोबथेसालियाव दिनैसिमबो आलासि महरै जोबनानै दोनगासिनो दङ अब्ला बेफोरबायदि जोङो गावजों गाव जुदि ओरैबा जोङो फिल्डआवसो जुदि बुंलायबाय थानानै हाग्रामायाबो बुङो सौनो पलिटिकेलनि खोथाखौ लानानै रायजो राजा पाब्लिकनि सिगाङाव गोसो आङो एबाराव पावाराव फैबानो दिरुननो हागोन प्रमद बर'आ दिरुनग्राबा दिरुननो हासिगौमोन नाथाय आरो प्रमद बर'आ बुङो हाग्रामाया दिरुनग्राबा गोदोनो 17 बोसोराव दिरुननो हायोमोन नाथाय जोङो एबाराव दिरुनगोन बेबायदि जों बोरै जानो आरो बै बिथांमोननि थाखाय कर्ट कासारियाव थाङालासिनो उकिलफोरजों हाकिम उकिलजों सावरायहैयालासिनो बोरै बिथांमोननि केसखौ बिथांमोना गगोन होनबाय थाबा बोरै जानांगौ जाखो बिथांमोना दासिमबो बेसेबां पइन्टआव थाबथानानै दङ दैमारि सारमोननि केसनि माबाया बेसेबां पइन्टसिम सोलिगासिनो दङ बिनि थ्रुयैनो जेबो मिथिया जानांगौ बेखायनो बिथांमोना दिनै भटनि थाखायल' बा गान्दि सिटनि थाखायल' बिथांमोना मा खालामदों बैयाव नों आंनि सिगाङाव रायजो राजा सिगाङाव माने बेफोरबायदि सिट नांगौनि थाखाय गगोन हगारगोन जागोन सावरायगासिनो दङ जोङो खालि बिदिल' नाथाय सावरायनायखौनो नुनो मोनाखै माथो दिनैसिम प्रमद बर'आनो जा सोरबा हाग्रामायानो जा हेमन्त बिश्व शर्माजों थांनानै बा कर्ट कासारियाव थांनानै उकिलफोरजों हाकिमफोरजों सावरायहैनाय मालाबा जोङो फुटेज मोनफेरदोंना मोनाखै आरो सावरायहैखायाबो बिथांमोना खालि बेबायदिल' बुंबाय थागोन आरो नायबाय था नोंथांमोना जुदि फोथायाब्ला आं डाइरेक्ट बुङो दै बिथांमोना इलेक्सना जोबखांनायनि उनाव सिरि थागोन बिसोरो रन्जन दैमारि नालागे एक्सएनडिबिनि खोथाखौनो बिथांमोना दिरुननाय नङा फेरलेब गजबो बिथांमोननि खुगानिफ्राय जोङो रन्जन दैमारि सारमोननि खोथा एक्सएनडिबिनि खोथा एनएलएफबिनि खोथा फंसेबो बिथांमोननि खुगानिफ्राय जों खोनासंनो मोननाय नङा नोंसोरो नायबायल' था आरो जेब्ला 5 बोसोरा जानानै फैबाय पलिटिकेल बा राजनितिकनि मोखाङा खाथियाव फैलायबाय अब्ला बिथांमोना खुगा सिसिगोनलाय दै माने बर'ननो हाया थोंजोङै डाइरेक्ट जोङो बर'ननो हाया बिथांनि केसा बिदि दायनिगिरिमोन नालाय नै हेनथेन माबा माबि खोथा दिरुनबाय थानोसैलाय आरो बिसोरो थिग बेबायदिनो बिथांमोना माने रन्जन दैमारि सारखौ दिनै एफा गाबोन एफा सानफा एफा पलिटिकेलनि खोथाजों सायै माने
हाखराव खोलैगासिनो दङ बोरैबा रन्जन दैमारि सारनि बा रन्जन दैमारिजों लोगोसे थाफानाय लिडार केडारफ्रा जोबथेसालियावनो जिउ गोमालाङो नै बे लामाखौ इउपिपिएल सरकारा नायगासिनो दङ मिथिबायना आरो हाग्रामायाथ' हाग्रामा हाखाया हाग्रामायाबो हानायबा बै समावनो बे जिरंगौमोन खुगा सिगौमोन खोथा होगौमोन नाथाय बे हाग्रामा बिथांमोन दासो 10 बोसोर थैना थानायनि उनावसो दासो पलिटिकेल अर्थात मा होनो राजनितिक भटआ मोखाङाव खाथि फैदों नालाय बिथाङाबो दिरुननो हागोन बाथ्राखौ बुंदों आरो नाथाय देरहाखांबा नाय रायजोफ्रा बिथांमोना बे सानैनि गेजेराव सोरबा सासेयानो देरहाथों थेवबाबो बिथांमोना दिरुना बे रोखाखा माने बिथां रन्जन दैमारि सारखौ देरहाहोनोब्ला बिथां रन्जन दैमारि सारखौ जोङो जेलनिफ्राय उदां खालामब्ला जोङो गासै बर' सुबुङा जेसांखिनि जन दङ संसाराव जोङो मोनफ्रोमबो जायगायावनो थाथों बिटिआरावनो थाथों आन बिटिआरावनो थाथों जोङो मोनफ्रोमबो जिल्लानि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि मानसिफ्रा जोङो ज' जानानै रन्जन दैमारिनि थाखाय जोङो सोमावसारफिनाबा जेबो उफाय गैया जोङो कर्ट कासारियाव धरना होआबा उफाय गैया बेखायनो जोङो आसा खालामो गोसो गोरबोनिफ्राय रन्जन दैमारिनि थाखाय जोङो हियारिं लाबाय थानांगौ आरो जेरावखि जाया जोङो मास गेदारिं लानांगौ रन्जन दैमारिनि थाखाय गासिबो एक्स एनडिपिनि थाखाय जोङो बिथांमोना मानो होननानै बुङोब्ला हारिनि थाखाय मोनसे समाव जांख्रिखांबोदोंमोन हारिनि थाखाय जिउ बावबोदोंमोन हारिनि थाखाय बिथांमोना दाउसा अमाफोर बायदि खारखोमाबायनानै थानो गोनां जादोंमोन हारिनि थाखाय बिथांमोना बिमा बिफा बिदा फंबाय बिसि फिसानि महर मोखां नुवाखैमोन खारखोमा हाग्रा बंग्रायाव बिथांमोना ओंखाम बोथिसे मोजां मोनजायालासिनो लेवार अरजा एम्फौ अरजा बिथांमोना उन्दु थागोमाबायनो गोनां जादोंमोन दिनै बै बिथांमोननि जिउखौ जुदि जों मिथियाब्ला साननो हायाब्ला अब्ला जोङो माबोरैहाय जानांगौ जाखो माबोरै जानांगौ जोङो जोंनि समा थांबाय दायो जोङो जाय सुबुंफोरा जोङो जोबथेसालियाव फासिनानै दङ जाय सुबुंफोरा दिनै हारिनि नामाव जिउ बावसोमबोनानै गावनि आंगो गामिखौ नुवालासिनो गावनि गामिनि आफादगिरि सेक्रेटारि गावबुराया सोर गावनि फिसानि महरा माबायदि गावनि बिमा बिफानि बैसोआ बेसेबांसिम जालांखो बेखौबो मिथियाजासे बिथांमोना हारिनि थाखाय नांबोदोंमोन हारिनि थाखाय रैखाथि होबोदोंमोन दान्दिसे होनजायो थेवब्लाबो बे दान्दिसेयावनो बिथांमोना गोबां बर' हारिखौ सेफटि खालामबोदोंमोन गुबुन हारिजों जोङो इनाय बानाय जिनाहारि रेप खालामजानायफोरनिफ्राय बासायबोदोंमोन एसेब्लाबो जेसेबां हादों एसेबां बिथांमोना रैखाथि होबोदोंमोन नाथाय दिनैनि गेजेराव बर' सुबुंनि गेजेराव जोंहा गोबां बेले बेजे सोमजिगासिनो दङ बे बेले बेजेनि मेन गुबै लामायानो जाबाय पलिटिकेलानो जोंखौ ओरै नङा ओरै फिदिंनानै जोंखौ गोथौ हाखराव खोलैगासिनो दङ रायजोफोर नोंथांमोना बुजिनो नाजादो सानफा साफा दिनै बेफोरबायदि बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावबो जोङो एनडिएफबिनि मुङाव एनएलएफबिनि मुङाव फिन खेब जोङो जेलाव सोफिनजाबाय थानांगौ मा जानांगौ जाखो एनआइए केसआनो दासिमबो जोबाखै जायफोरा न' दङ बै बिथांमोनाबो दासिमबो ओंखाम बोथिसे मोजाङै गोजोनै मोनजायाखै दासिमबो गाबोन समफोरनो जों माजों कर्ट कासारियाव थांनानै केस गाहैगोन मानि खारनाव जोङो हाकिम उकिलजों जोङो दिन हाजिरा होनानै जों मा रायलायनानै फैगोन मा सावरायनानै फैगोन बिनि थाखाय बिथांमोनाबो हाजिरा मावै बिबाय बायनानै मानसिफ्रा जागासिनो दङ न'खराव थादोंबाबो बिथांमोनाबो दाहारनि नांनानै दंगासिनो दङ कर्टआव खनसे थाङोब्लानो किसुमाना गोजान नागालेण्ड डिमापुर बबेबा अरुणाचलाव केस गाहैनांगौ जादों क'क्राझारफोरनिफ्राय बैफोरबायदि बिथांमोनहा बहानिफ्राय मोननानै थांनांगौ जाखो बबेनिफ्राय मोननानै बिथांमोना उकिलजों सावरायनांगौ बबेनिफ्राय मोननानै बिथांमोना गावनि केसफोरखौ थारिख मारिनानै लानांगौ जाखो दिनै आसाम सरकाराबो नायफिना भारत सरकाराबो नायफिना बेजों लोगोसे बिटिआर सुक्ति जानानै फैदों बिटिआर सरकाराबो नायफिनाब्ला मा जानांगौ जाखो बर' सुबुङा अब्ला जोङो दिनै बेफोरबायदिनि थाखाय जोङो गासै बर' हारिनि सुबुंफ्रा जेसेबां दङ बर' हारिया जोङो पाब्लिकआ खौसे जायाबा जोंहा उफाय गैया दा लोगोफोर आं बांद्राय गोलावखौ बुंबाय थानो सानलिया नोंथांमोना गावसोरनो निस्सय साननो हानाय गोहो दङ मेलेम दङ नोंथांमोना बुजिनानै नायदो दानिया फै जोङो उदालगुरि बनसुनि मानगोनां मेलेमजिबि सुबुंफ्रा रन्जन दैमारिनि थाखाय मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै लादो 13 तारिख फेब्रुवारि 2024 जों मोनथिनाय बायदिब्ला जायफ्रा हाइकर्टजों कनभिक्टेड एक्स एनडिएफबि बिथांमोन along with जोंनि मानगोनां रन्जन दैमारि सार बिथांमोननि गाबोन फार्स्ट हियारिं दं सुप्रिम कर्टआव जोङो बेखौ लानानै दिनै जिल्ला बनसु अफिसाव दिनै जोङो ज' जादों आरो जोङो केन्डेल लाइट सावनानै जोङो आफा इसोर आनान गसाइनाव आर'ज गाबदों जे गाबोननि फार्स्ट हियारिंआ बिथांमोननिया मोजां जाथों आरो बिथांमोना थाबैनो जोबथेसालिनिफ्राय बेल मोननानै फैनानै जोंनि बर' रायजोनि गेजेराव फैनानै बिथांमोना बर'नि जौगानायनि थाखाय बा मोजां सानथौनि थाखाय खामानि मावफैनो हाथों जों बेखौ आसा फारियो आरो बेजोंनो लोगोसे जों गासैबो बर'लेण्ड हालामनि आरो जायफ्रा आउट अफ बिटिआर बा बिटिसि बिथांमोन साफ्रोम बर'फोरखौबो जों खावलायदों अननानै गासैबो आफा इसोर आनान गसाइनाव गावबा गाव जा धोरोमाव थाया मानो गासैबो अननानै रन्जन दैमारि सारजों लोगोसे जायफ्रा गाबोन हियारिं दं बिसोरनि रिजाल्टआ मोजां जानाय बायदि आर'ज गाबनानै होगोन होननानै जों मिजिंथियो जाय सिमांखौ दिनै
जोंनो रन्जन दैमारि सार बिथांमोना दिन्थिनानै गालांबाय हारिनि बिफा उपेन्द्रनाथ बिथांमोना दिनै जोंनो दिन्थिनानै गालांबाय बे सिमाङा जाफुंनाय बायदि जोङो दिनै बिथांमोन बायदि रन्जन दैमारि सारमोन बायदि लिडारखौ जोंनि बर' गेजेराव नांगौ बेनिखायनो साफ्रोमबो बिथांनि रिजाल्टआ मोजां जानाय बायदि जोङो आर'ज खालामनो थाखाय गुरै खावलायदों बनस'निफ्राय जानानै जाय सिमांखौ लानानै दिनै रोजा रोजा बर' हारिया बा बर' सुबुंफ्रा दिनै जिउ गोमालांबाय बा गोबां दिनैसिमबो एक्स एनडिपि बिथांमोना दिनै जोबथेसालियाव दङ बे सिमाङा बिथांमोननि सिमाङा मोगथां महर मोनथों जों बेखौ खेमना खालामदों आरो जोङो रन्जन दैमारि सारा थाबै गनानै फैनानै बर' हारिनि गेजेराव गोजोन आरो खौसेथि लाबोथों जोङो बेखौ मिजिं थिनानै जों दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्ट बनस'आ आफा इसोर आनान गसाइनिसिम केन्डेल लाइट सावनानै जोङो आर'ज गाबनाय हाबाफारिखौ लादों। दानिया नोंथांमोना उदालगुरि बनस'नि मेलेमजिबि सुबुंफ्रा मा बाथ्रा बुङामोन नोंथांमोना फारि फारि खोनासंजोब्बाय बा बुजिनानै मोनबाय नङा होमबा थिग बेफोरबायदिनो जोङो मोनफ्रोमबो बर' आफादफ्रा बिथां रन्जन दैमारिनि थाखाय साननाय हनाय दङमोनब्ला बै राजनितिकनि लिडारफ्रा बेफोरबायदि रन्जन दैमारिनि थाखाय गोथौ मेलेमजों साननो हानायमोनब्ला निस्सय बुजिजोबगौमोन आरो मैया 13 थारिखनि दिनाव रन्जन दैमारिनि हियारिं दंमोन नाथाय बे रन्जन दैमारिनि हियारिंआव जोंहा पलिटिकेल हान्जाफ्रा बाहागो लाना लायाखै बेखौ मिथिया बिनि दासिमबो जेबो गुदि खिथा मोनफैथ'वाखै नाथाय आं बेखौनो सानो नोंथांमोनहा 13 थारिख अर्थात 13 थारिख दिनाव प्रमद बर'आ रन्जन दैमारिनि हियारिंआव बाहागो लायालासिनो बा गावनि मोनसे आफाद फाथिना दोननाय बे आफादखौ बेयाव बाहागो लानो होआलासिनो 13 थारिखनि दिनाव प्रमद बर' बिथाङा बबे जायगायाव थानानै रन्जन दैमारिनि थाखाय लेक्सार होखो नोंथांमोना बिनि भिडिअखौ जोबजासिम नायनानै बुजिनानै लादो। हाग्रामा महिलारिया मोनसे बाथ्रा बुंदों जे सरकारा बख'नो हागोन नामा 60 बोसोर बिथाङा बख'नो हादोंमोन बर'नाक्सिन दा दिनै बिथाङा बेफोरखौ ओरैनो नाटक बयबो मिथिगौ जोङो सुबुंफोरनिफ्राय लुबैयो जे बिथाङा बिनि थाखाय जों जेसेबां हायो आंहा फोथायनाय दङ रन्जन दैमारि बिथांखौ बर'नो हागोन बेनि थाखायनो जों खामानि मावबाय थादों आसाम सरकारजों रायज्लायबाय थादों आरो जाफुंसार जानो हागोन रन्जन दैमारि बिथाङा दैदेनगिरि आरो बिथांखौ जोङो उदां होनानै रायजो राजाफोरजों जोङो मोजाङै थासारियाव जोङो सोलिनो हागोन बेखौ आङो मिजिंथिदों।